Mr. Lal बैनायनि चेनेलाव आं दिनै फार्स्ट टाइम गुमै आंनि गुमैसो बिनानाव मिस्टार लाल Mr. Lal हाय नोरानि साक्सेसआव रुजु गासिबो Hello. Bermosan anda, bro kau sabun depan sampai guys. Tentang. Hello guys, Mr. Lal YouTube channelखौ subscribe खालाम गोजोननाय मोनदों बैनायखौ नुनानै बैनायसो तो सेल्टोलिंग बस मिस्टर लाल में आप सबका फिर से वेलकम करता हूँ मेरे न्यू ब्लॉग में। आज वीडियो को देखते रहना, स्किप मत करना, ऐसा धमाका होने वाला है आज वीडियो। देखते रहना गाइस, देखते रहना। आज रामनाथ को भी नहीं गाना, इसलिए इधर रास्ते को ब्लॉक किया। देखो कोई भी इंसान नहीं है इधर। मजा ही आ लोगों का गाइस, देखते रहना। आज बोडो लैंग्वेज से मैं वीडियो करने वाला हूँ, देखते रहना गाइस। तो गाइस सेमान सानू गुसेयाव नै मा थाबाय फैना दै थिं फैनो आखै भिआईपी नि फाइन टाइम जाबाय नायखै फैनो आखै सोरबा गावनि गार्लफ्रेन्ड बाबो सिनायलायनाय नङा दिनै अभार सान्दुंना नंगौ नंगौना थांबाय मोनथारसिगोन नांगोनि बारा दुंदि दिन सान्दुं फाग्लासो आंथ' गोसोमखा देलाय नांगौबाय गोसोम जाद्राय बारानि बारा Onin din ala isle kan do public ini dom par ala isle kan de khashe masin takene pura public na ala isle ini matching de ser ko bai zen gam disin tabai tabai faine de sir ini habne lama ikiniawno monsigon bara gila ei min lama chamna khi ma faigin na ching taklaya जोंना ngai ching habne de mai chima chang maslang मेन लामा सिसु हमनो मोनखादिया बारि बारि फैनांबाय जों गासै दान्दो जाके हाय नायनो खासे हाय जों बारि बारि फैनांगोना जाबाय फाय गैया बारि बारि फैनांदो ओइ नै सेक्सन नुलो मोनसे ओइ नुरनाया थांबाय दं दा नायबाय था गाइस नांगोनि बारा जाखादो मानसिफोरा आसुरित सिखाय नाहरलाय मिया दाख्लैफोर एसेयाव मासियानो गैयामोन खालिमोन Lorin bay tiket na cing lorin bay ding sabun ini pa prepa mau faigen na asla inkai mar masih deh station oi cimunce are munce station kena gini golle apa kelas macam ma masih musa kan jalan orang war kayak kakak guys, mir ke lu komni ada mir ke mir ada ma khabar hello bro rilo lu gumna nunggu nos nang la nu ke yo ma tu dum nu ke bro kune sina asno bai hai na ada o thang nang lai yon ba de no yo ka tunga Mr. Lal oh gumi na thane apply pao Mr. Lal Mr. Lal ni channel बयखौबो बरायबाय दिनै गिबि खेब आं नुजाबाय गोजोननाय मोनदों बैनायखौ नुनानै बैनायसो बियो बिब' दंना गैया मिथिया जिखुनु कमेन्ट दङ खिन्थु गैला हाबा जाबाय इन्द बाथ्राया गैला हाबा भिडिअ डेभेलप जाबाय ओइ नै जोंनि गामिनि सब साक्सेसफोर गोदान दं नोंनि फट' लाबोलाय था मोनसे अरे रुक ना हमको भी क्या ada Mister Ino Mister Lal hai nurani saksel rujuk gaसिबो Hello. Logo mondo. Oh musa mondo logo mondo. Goजोननाय मोनदो माने गोदो युट्युबर लोगो मोनबा बार गोजोननाय मोनले जों गोदोर नालै नंगौ बर मारा गिदिर सिनायगो खिथुन थिंनायलाय खिथुन थिंला सोर नुखाबाय मेरा नुखादो मारै खबरा जोबोर मोजां आरो मोजां मोनदों आरो बर' साइडआव सबायाव फैनांगौ नोंथांमोनाबो जाय फैयाखै इउटिउबाव भिडिअ नायनानै एसे हेपि लादो दिनै ना दिनैनो दासो सोर जों सानै फैदों जों सासे ब्रदों आंदो दे होमबा न' समा गिदिं
फट' लागासिनो आरो मेहेर दैनै Hello guys, Mr. Lal YouTube channel को सब्सक्राइब कर बोले hello guys, Mr. Lal YouTube channel को सब्सक्राइब करो. Let's go ya. किसे मैं लिख लूँगा Ayo sana gara go. मार मानसिया कदम चिंगो ओइ नियाव माबाया दायो आंनिया प्रमो गाखोनायाव गेटआव माबायाव स्टेजआव दुनिया मानसि दङ ओइ प्रति खिथाब दखान गोजा आरो गासैबो मेयरफोरा फट' लागासिनो नै मेयरफोर गासैबो नेग्रा जानो हागौ दिस इज टयलेट खिनो हागोन लांदां लांदांनो जोंबो हाबनो हागोन इयाव आरो इनो गाइखेर सेरनाय नुदों ना मोखौआ गाइखेर लुगैबायसो Oh, this is Corona busy. Busy tujuan banget tujuan akan diaudiens catar. Oh ini tujuan aja. Suara tujuan aja dia. Tuh bayi. Last lagi Pablo. Oh last lagi dog. Oh diri lah mulai dia. Ada sini best ya. Diri dong mau. Jajan lu yeah. Ini, hah? Oh dah, so pura orang pun auto. Ini dinner nanti dah hatu kami. Oh, sini sih. Oh, foto marsi. Oh dah, olok koi dia, olok koi dia. Kior lokor pun aisi. YouTube tim rara, mau film rara. Metro. এটা অলপ কৈ দিছ কিহৰ লগত বনাইছে এইটো আমাৰ বাহৰ মুৰাৰ পৰা বনাইছে বাহৰ মুৰা সব এইটো গজল সজল নাই জয়ন্তী নাই ডাইৰেক্ট বনাইছে ডাইৰেক্ট বনাইছে কোৱা চুকু কেইটা এইটো মাৰ্বল দে থ্যাঙ্কস kan kurang raub besar telah hilu lah dah sulit sana naik guys kelas behin sana di mar makeup dah fob deh oke saya sih jabar aja semua Bing di bedi, dah di bedi aja. Kalau kau jangan nak. Nukul ada. Sensei, nak Anissa sebaru dah. Apa? Dia pun naik di mana kemudian. Ini dah. Tuh mana sawi tanah pay dimana. Bro lagi mengenai, zabar muda nanti. Bro kau sabu depan sampai guys. Tentang mana? Ada dah lagi mengenai bro ada bro. Mr. Lal itu bilang. Oh, mesti deh, mesti deh. Bagai mana ada. Dia bro dah lagi mengenai. Oke. Sisi siapa yang ni bro? Kurang sisi sama. Dulu aja kan? Bilu lagi lebih dong. Hei, bro nu aku dah tu sana guys ni beta. Sana naik ni. Bilu na. Boy, lain bro dulu play ke master ni. Get kenu kan naik ni. Kurang stay saya tinggal. Hei, cuma stay. Ya masih kita terkena ya use kan namun. Bedar gaya kau use kan namun. Keman berapa ya habak mungkin di sini siapa ni. So guys, जोङो बर'नि नु आमसे दायाव मार बर' सादो अमा गन्द्रा बर'नि नु ओमफ्राय दा जोङो लिटार जाया सामसुंग्राबो लायदो सिं नै बाथौबो गायसनखादों नों बाथौबो गायसनखादों ओइ नै आरो माबा मा होनो माइ बाख्रि बर'नि सब बर'नि माल बर'नि आइजें आइलाफोरा दोंखाजोबो सब दोंखाजोबो हेलौ लोगोफोर दायो जोङो थांफिनसिगोन मिस्टार लाल बैनायनि चेनेलाव आं दिनै फार्स्ट टाइम गोमै आंनि गोमैसो बिनानाव दंना गैया आं मिथिया जिखुनु बैनाय बिथांजों लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय दायो जों थांफिनसिगोन ओमफ्राय दा मोनायाव जों फैनाय जाया मिथिला
ओमफ्राय बेनो फंबाय बिदाय दिनैनो बिदायथ'सै ओमफ्राय मोजां मोनबाय फंबायनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामदो जायफ्रा नायदों लोगोसे बेल आइकनखौबो दामनानै होदो थेंक इउ स' माच हामबायसै गोजोनबाय फैनायखौ लोगो मोननानै